फ्रेंड्स बरायबाय बडो जब इनफो अफिशियल यूट्यूब चैनेलाव दा नोंथांमोना मोनसे जोबोर मोजां लेटेस्ट आपडेट लाबोदों बाथ्रा जाबाय आसामाव गोदान साख्रि बेखौ मिथिखाबाय नाथाय माब्लासिम मोनगोन अफिशियल नटिफिकेशन बेखौ सिएमआ दिनै एनाउन्समेन्ट खालामबाय प्रेस मिटनि गेजेरजों आरो बीटीसी आवबो दानिया गोदान बाथ्रा जे बीटीसी खौ लाफानानैसो साख्रि बेनो जाबाय 6 शिड्यूल सिजि दङ BTC जा डिमासाव जा एबा कार्बि आंलं जा दा ग्रेड 3 आरो ग्रेड 4 आसाम पुलिस गोदान सरकाराव गोदान साख्रिनि इन्टारभिउ दा बिनि सायाव लेटेस्ट आपडेट सफैदों आं नोंथांमोननो गासैबो फोरमायगासिनो दङ जे सीएम बिथाङा दिनै मा होनखो आरो जायफ्रा टेट एग्जाम होगोन एबा एप्लाइ खालामबाय मोजां खबरा बेनो जे जोंनि BTC आव गोबांथार माने पस्टआ दङ LP आरो UP लेभेलाव आं बेखौ आपडेटखौ मोनदों आरो खोनादों आरो बे टटेल पस्टआ नोंथांमोना लासै लासैनो मोनगोन आरो लोगोसे बाथ्रा जाबाय जेनेखि BTC आ जेनेखि सेन्ट्रेल स्कुल दङ CBSE दङ थ' बेयाव नोंथांमोना पस्टिं जागोन आरो मोजां बेथनखौ नोंथांमोना मोननो हागोन बेखायनो रेडि जादो एग्जामा 6 सेप्टेम्बराव नोंथांमोना जागोन दा आसाम जेनेखि साख्रि ग्रेड 3 ग्रेड 4 आसाम पुलिस आसाम फरेस्टखौ लानानै मोजां खबर सफैदों आं बेखौ नोंथांमोना दायो फोरमायगासिनो दङ जाय नोंथांमोना नैबे बडो जब इनफो अफिशियल यूट्यूब चैनेलाव गोदान साबस्क्राइब खालामना ला जाहाथे लेटेस्ट आपडेट नोंथांमोना मोननो हायो दायो जों फैबाय आसामनि पर्टेलाव आरो फैनाय लोगो लोगो ग्रेड 3 ग्रेड 4 एरियारिना बेयावनो फार्स्ट आपलोड जाग्रोगोन दा बावैनो अफिशियल नटिफिकेशन दा सीएम बिथाङा दिनै प्रेस मिट जादोंमोन जे मैया 2 मेयावहाय माखासे मिनिस्टारखौहाय समायखिरा लाहोबाय जेराव स्पिकारा चेन्ज जाबाय स्पिकारा सिगां दंमोन जोंहा बिश्वजित दैमारी बिथाङा दंमोन नाथाय बिथांखौ गुबुनाव होसिगोन मिनिस्टाराव होनो हागौ बिनि सोलाय दा रन्जित कुमार दास बिथां सिगांनि मिनिस्टारमोन बिथाङा PNRD डिपार्टमेन्टनि बिथाङा माने मिनिस्टारमोन दा बेखौ आसामनि स्पिकार खालामबाय अके दा बिनिफ्राय सीएमआ मामायान थाबाय दा इलेक्शननि सिगां बिथांमोना बुंदोंमोन गासै 2 लाख लाइमोनफोरनो साख्रि होगोन बेवहाय आसाम पुलिसबो थागोन टेटबो थागोन आरो गुबुन ग्रेड 3 आरो जोंहा ग्रेड 4 थागोन दा बे अफिशियल नटिफिकेशना माब्ला ओंखारगोन बिथाङा बुंबाय आरो दिनै फोसावबाय नाथाय मोनसे बाथ्रा जेनेखि 2 लाख साख्रि हमना ला दानिफ्राय जागायनानै 5 बोसोरनि गेजेरावसो होनदों जे गासै 2 लाख साख्रि बे नङा जे साख्रि ओंखारनाय लोगो लोगो खनसेनो 2 लाख साख्रि होगोन बे नङा दे टटेल 5 बोसोरावसो नोंथांमोना 2 लाख साख्रि मोनगोन माने बोसोराव हमना ला एग्जाम्पल जोङो 50,000 भेकेन्सि जोङो लानो हायो आरो अके दा जियानो जा बेखिनि हमना ला नाथाय 2 लाख होनबाबो माने 2 लाखनि बारा जागोन नालाय बेखायनो जोङो बोसोरावहाय 50,000नि खाथियाव जोङो भेकेन्सिखौ मोननो हागौ आरो दा बेखौ माब्ला मोनगोन आरो बिथाङा मोनसे प्रेस मिटआव बिथाङा बुंदों नोंथांमोना भिडिअ क्लिप नायनोबा बिथांनि पेजआव थांनानै नायबानो जाबाय आं बावहाय होला गोबां नायबाय जानांगौ आरो नायाखैबा नोंथांमोना नाय दा बिथाङा बुंदों नैबे 2 लाख साख्रिखौ जि आसामनि आन्दाराव माखासे काउन्सिल दङ 6 शिड्यूल काउन्सिल दङ जेरै BTC फोरखौ लानानै बा हयथ' डिमासाव कार्बि आंलंखौ लानानैसो बिथाङा माने फोसावदों जे 2 लाख गासैखौबो लानानैसो 2 लाख साख्रि होगोन माने जोंनियाव फाइनेन्स डिपार्टमेन्ट गैखाया नालाय फाइनेन्सनिफ्रायसो जोंहा SIU खौ लानांगौ जायो नालाय बेखायनो आसामजोंसो जों मिथिगौ जे दिसफोरावसो खामानि प्रसेस जायो साख्रिया माखासे डिपार्टमेन्टआ दा बेखौ जों मिथिगौ दा बेखायनो जोंनि BTC निफ्राय जायनोखि साख्रि लाया मानो BTC आ बेथनबो होआ डाइरेक्ट आसामनिफ्रायसो फाइनेन्सनिफ्राय बेयाव हरनाय जायो बेखौ आं नोंथांमोननो खोन्थाबाय दानिया माने सरकारि साख्रि रेगुलाराव आरो नाथाय कन्ट्रेक्चुवेलफोरा माने BTC निफ्रायनो होनाय जायो बा हयथ' फिक्स पेफ्रा बे आलदा खोथा नाथाय रेगुलार साख्रिया जोंनि माने डाइरेक्ट आसामनिफ्रायसो फैनाय जायो फाइनेन्सनिफ्राय दा बेखायनो सीएमआ बुंदों फैगौ नोंथांमोना 5 बोसोराव 2 लाख साख्रि मोनगोन ग्रेड 3 ग्रेड 4 आसाम फरेस्ट आसाम पुलिसखौ लानानै दानिया अब्ला जोंहा मोनसे सोंलु जानांगौ जे नैबे BTC आ साख्रि होनो हाला नामा होगोन साख्रिखौ होगोन नाथाय अर्डारा नैबे डिसफोरनिफ्राय फैबाय थागोन माखासे प्रसेसनि गेजेरजों अके दा बेखौ जों मिथिबाय दानिया सीएमआ बुंदों जे मोनसे टास्क फोर्स अके स' मोनसे टास्क फोर्स माने दानाय जाबाय अके बे जाहैबाय बिनि खामानिखौ सासे कौशिक बिथां होननायनो दायित्वखौ होनाय जादों बा रेसपन्सिबिलिटि होनाय जादों बिथाङा गोजौ रेंकनि जानो हागौ बा हयथ' मिनिस्टार बा हयथ' MLA जानो हागौ थ' बेखौ आं बारा बुजिबासै एसामिसाव बुंनायखाय नाथाय बुंदों जे सासे कौशिक होननाय बिथांनो माने 3 months टाइम होदों अके 3 months टाइम होदों बे 3 monthsआव जेसेबांनाखि आसामाव डिपार्टमेन्ट्स दङ जि डिपार्टमेन्ट्स दङ आसाम पुलिसखौ लाफानानै गासैजोंबो मोनसे रिभिउ जागोन माने सावरायनानै जे बबे डिपार्टमेन्टआव बेसेबां पस्ट दं गैया ग्रेड 3 जा आरो बेनिफ्राय ग्रेड 4 जा अके
थ' बेखौहाय रिभिउ खालामनानै 3 मान्थ्सनि गेजेराव CMनो 3 मान्थ्सनि गेजेराव सरकारनो बा CMनोहाय आपडेटखौ एबा नैबे रिपर्टखौ होनांगौ आरो बेखौ होनाय लोगो लोगोनो डाटा ओंखारबाय नालाय जे हमना ला जास्ट एग्जाम्पल नैबे PWD डिपार्टमेन्टआव हमना ला 500 पस्ट दङ हमना ला देन बेनिफ्राय इरिगेसनाव हमना ला 600 पस्ट दङ जास्ट एग्जाम्पल एन आसाम पुलिसाव एबा हम एन्ड पलिटिकेल जेनाखि डिपार्टमेन्टआव हमना ला 6000 पस्टआव दङ एबा एप्लाइ जाना दङ बेफोर गासैबो रिपर्टखौ लानानै मोनसे भेकेन्सिनि अफिसियेल नटिफिकेसनखौहाय मास मोनथामनि गेजेराव हयथ' मास मोनथामनि उनाव होगोन होननानै बिथाङा बुंदों आरो दा बेखायनो दा जोङो जुन आरो जुलाइ आरो आगष्ट बे दान मोनथामनि गेजेराव गोदान साख्रि एडिआरि 3.0 बेनिफ्राय गुबुन गुबुन टेक्निकेल नन टेक्निकेल बेनिफ्राय मेडिकेल APSC लेभेलाव साख्रि फैसिगोन रोखा जाबाय आरो दिनै माने फोसावना होबाय बेखायनो आंनिफ्राय मोनसेल' आपडेट हरनाया बेनो जेनोखि ग्रेड 3 आरो लोगोसे ग्रेड 4 साख्रि नेगासिनो दङ आसाम लेभेलाव स्टेट लेभेलाव बा BTC लेभेलाव नोंथांमोना दिनै CMनिफ्राय मोनथिबाय जे थाबैनो बिनि अफिसियेल नटिफिकेसना रिलिज जासिगोन स्टेप बाय स्टेप आरो दा बेखायनो सोरबाफोर जुदि कचिं लानो गोसो दङबा लाखाबानो जाबाय लानो हायोब्ला आरो लानो हायाबा गावनो सेल्फ स्टाडि खालामनानै साख्रि मोननाय मेरला प्रुफ दङ बेखायनो नोंथांमोना जाहाथे मोजाङै फरायखायो दा बेनो दिनैनि थाखाय लेटेस्ट आपडेट